अमा 5 केजि आच्छा गोगोम होखागोन नामा दिनै लागायखागोन मानिया 8टानिफ्राय 4टासिम रानिं 5 मिनिट थानानै जों लागोन इयो रागवा सेंग्रा सोरबाफोर माने पस्ट खालि दंबा एप्लाइ खालामनो हागोन फोरखौ होनब्रा हेलो गाइस वेलकाम बैक टू माय चैनल ओमफ्राय स लोगोफोर दायो आं दङ जोंनि गामिनि फोथाराव ओमफ्राय नै लोगोसे आंजों रायजोफोर दंफायो जाहैबाय दा नोंथांमोनहा मोनथियाखै जानो हागौ आं बाहाय मानि थाखाय दङ आरो लोगोसे आंजों रायजो राजाफ्रा मानि थाखाय दङ मेन खाहानिया जाबाय माने लोगोफोर जोङो दिनै रायजोआव फोथारनि हाग्राखौ एवगोन जाहैबाय ओंखायनो दा रेडि जानानै दङ आरो माखासे एवगासिनोबो स लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जोबजासे फारि फारि नायलांबाय थादो नै लोगोफोर ओमफ्राय रायजोनि खामानि मावलायबाय नै दिनैबो हाग्रा एवदों गामियाव फोथार हाग्रा रायजोनि ओरैजाय दंबोजोबो रायजोनि मावनाय नालाय लेरेद थेरेदथार नै फुरा जंगलखा लामा सेर सेरखौ एवग्रोदों नै हाग्रा सिं सिं मानसिजोब रायजोफोर दंलाजोबो जाहैबाय खामानि मावदों हाग्रा एवनाय नै हाग्रायाबो जारि जाबसो जों लागोआ फाग्लासो हाया नोगोद दंलाथारो नालाय फाग्ला जाखागोन बेरे होजाबाय सोर होजाखो आयै होजाबाय नै बाबा बेरे होजाबाय नै लागाव जंगल साइसाव ओजों माबासो जाबायलै भुटान सिमानि हाग्रासो जाबाय एकदम रिजार्भ जों लागा नै ओमफ्राय फोथारमोन जाहैबाय फोथारनि सोरगिदिं फुरा हाग्रा दा रायजोनि मावनाय लादों नै सान्दुंआबो गोसाथार गाइसमोन ओमफ्राय खुरलु खुरला जालाजोब्बाय गासिबो मानलुजोबनाय जाबाय हाग्रा एवनाया नै आयै नैबेथ' नुबाय फरेस्ट आर्मिनिसो थफिसंलायलायबावनाय थाख्रालायबावसो लागाय सेसखालै आयौ आयौ नै होबाय फुरा गरमजों जाबजों दानफोरजोब्बाय मानिला नै आयौ जवा आयौ नै उरायहरबाय नोंथ' अलसियाखा बिराद जों लागोनि अलसिया नै अलसियानिखाय एवलायबाय अलसियामोन बियो दिनै नै बिराद मोजां मावदोंलाय जोंहा बाहाया ओमफ्राय नैबेयो जों लागोनि रागवा सेंग्रा सोरबाफोर माने पस्ट खालि दंबा एप्लाइ खालामनो हागोन भिउवार्सफोर सोरबाफोर पस्ट खालि दंबा नै एप्लाइ रागस्रि दंबा नैबे राग सेंग्राजों ग्रोब जागोन नै हालाबजोबनोसै नागिरबाय थाब नायनानै होफैनि ना मारैथाय सेसखा माथो मा खबर मा खालामदों ओमफ्राय हाग्रा एवदोंलै रायजोनि जानाय लोंनायबो दं नामा दङगोन अमा 5 केजि आच्छा गोगोम होखागोन नामा दिनै लागायखागोन मानिया ओमफ्राय जुमाय गैया जुमाया गावबागाव पार्सनेलसोलै जानायाबो गोगोम खामानियालाय माबायदि गोगोम ना खम खामानियाथ' हिबिखा खामानिया हिबि हाग्रा एवनानै मा खालामगोन बाहाय खान्थाल बिफां गायनोलै गामिनि ना मालाय लागोनि जाखो हाग्रायालाय गामिनिब्रा गामियावनो गोगोम हा दंखायोना औ आच्छा हाब गोगोम मालिकखागोनलै होनबालाय ना सालथे गामियाव डेन्जारखा दे औ लोगोफोर नै ओमफ्राय थिंखु सिं सिंसो एब्रिजोब्बाय गरमा लागाव नै जंगल सिं सिंसो जोबसै रायजोनि खामानि मावनाया हाला सान्दुङा
गोगोम जाखाबाय नै आयौ सानाबो गोगोम जाबाय ओंखामबो गैया दैबो गैया दाबो ओमफ्राय लोथो लोथो मेंबायबो गरमाबो गोगोम थिंखु सिं सिं दाउ बायदिसो थाजोब्बाय लागावरि नै जोंना खामानि मावनायाव रायजोफोरनो दै रोगानानै होग्रा बिथांमोनहा नै सेंग्राथार बिसोरनो खनसेनो रोगाना होखायो दै गांनायफोरनो एकदम रावखौबो दै गांहोआ अबसर गैया दै रोगानाया फुंनिफ्राय रानिं 5 मिनिटजों भरपुर लोङोनो होमबा जोंनाव फुंनि 8टानिफ्राय मावदों जोङो 4टासिम जागोन 8टानिफ्राय 4टासिम रानिं 5 मिनिट थानानै लागाव लोगोफोर नै फुरा बिसोरनो दै रोगाग्राफ्रा गोगोम होनखाबाय स' लोगोफोर माने गोबां रायजोनि खामानि हाग्रा एवनानै दा मेंबाय ओमफ्राय थिंखुबारि सिङाव नै माने जिरायबाय रेस्ट लाबाय आरोखि बिराद खस्थ' दिनै खामानिया हेभि ओमफ्राय माथो खालामबावनो बाला गुदुङाव आगान होबाय मोजां गाज्रि गासैखौबो सौसिलांनांगौ जायो लोगोफोर नोंसोरबो फिउचाराव माने उनाव बिदिनो खस्थ'खौ लानांगौ जायो दा जेरै जों लादों उफाय गैया मानसिनि फिसा मानसियाव जोनोम मोनबाय दुखु खस्थ'खौ बयबो जोङो सोलिलांनांगौ बेखायनो लोगोफोर मा खालामनो रायजो जानायाव बिदिनोसै बेफोरखौ नर्माल साननानै लानांगौ जाहैबाय नै हाग्रा एवनायाथ' फोजोबनो हायासै ओमफ्राय माने दा जाखांनानै एवसिगोन जाहैबाय नै रायजोफ्रा लागायलांजोब्बाय ओंखाम जानो ओमफ्राय दा आंबो ओंखारबाय लोगोफोर माने ओंखाम जानो थांसै आरोखि आंबो ओंखारबाय सिखा लानानै ओंखाम जाहैसै लोगोफोर स' लोगोफोर नै ओमफ्राय दिनै रायजोनि खामानि मावनायाव बेदर जों ओमफ्राय ओंखाम जागोन जाहैबाय दा ओमफ्राय नै आं बेदरखौ रानग्रोबाय माने राननो मोजां जानायनि थाखाय ओमफ्राय दा मोनफा मोनफायै बयबो फारि फारि ओंखामखौ जागोन जाहैबाय नै रायजोफ्रा गासिबो रेडि थाफैखाबाय माने खामानि मावखाबाय दा सानजौफुनि ओंखाम जागोन ओमफ्राय जाखांनानै आरो फिन दा खामानिखौ मावफिनगोन जाहैबाय नै ओरैजाय सोरगिदिं फोथारनि राउन्डआव जोंहा हाग्रा एवदोंमोन ओमफ्राय दा हायाखै दा ओंखायनो जोङो ओंखामबो जानाय लादों दा ओमफ्राय नै जोङो दा ओंखाम जासिगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो आङो बेखिनियावनो दोननानै बयनिसिमबो आङो बाय बाय जासिबाय थेंक इउ